खुलुमबाय दिनै एनआइ केसनि सानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि बे तेजपुर सिजिएम कर्टआव लाना फैदों। बिथांमोना एनआइ केसनिमोन सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेट गभर्नमेन्टआ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै गावबागाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट जजनि आन्दाराव केसफोरखौ बिसार खालामनाय जागोन। बेनिखाय सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनि सिङाव लाबोबाय आरो गावबागाव जिल्ला हिसाबै जोंनि तेजपुरनि सानै बिष्णु नार्जारी आरो नितुल दैमारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर सिजिएम कर्टआव लाना फैनाय जादों। दा सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव केसफोरखौ लाबोनायनि थाखाय जों मानगोनां जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो हम मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांमोननिसिमबो अमित शाह बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मानगोनां जोंनि बिटिसिनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। मानोना बेफोर केसा दिनैसिम हयथ' बिसारनि जितु प्रक्रिया जायाखैमोन, बेखौ आसाम स्टेटनि सिङाव लाबोनानै दिनै जज कर्टनि आन्दाराव बिसारा जागोन आरो जों मिजिंथिदों थाबनो केसफोरा माने जोबगोन, निष्पत्ति खालामनाय जागोन, सेटेलमेन्ट जागोन आरो गासै एनआइ केसनि जायफ्रा एनआइ केसाव दङमोन बिथांमोन गासैबो उदां अख्रांनि सिङाव फैनो हागोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो गासैनिबोसिम जाय बिथांमोना बे केसखौ लाबोनो थाखाय सेन्ट्रेलनिफ्राय आसाम स्टेटआव लाबोनो थाखाय जि खामानिफोरखौ मावनानै होबाय, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव आरो 4 तारिखआव आरो माबा लाबोगोन, बिसनाथ सारियालयाव 7 लाबोगोन आरो बाक्सायाव 7 लाबोगोन। बेखिनियानो दङ आरोखि। बिथांनि केसआथ' बिदि आन्डार ट्रायल केस गैला, सिबिआइ केसनि जिथुनिखि भार्डिक्ट होनानै दोनदों बेखौ जों सुप्रिम कर्टआव जिथुनिखि आपिल खालामदोंमोन बेखौ रिजेक्ट खालामना दोनदों। नेक्स्ट जों नाजासिगोन, नाजानायनि उनाव मा जायो बेनि सायाव सोनारगोन। जल्दी फै ओंखारबाय दं। एम बिबान माब्रै मोजां दे, थिगैनो दं। सफैबाय दे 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 ओइ मोजां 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 दे। औ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ। ओइ दे फंबाय मोजां दे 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 दे। ओइ मोजां दा? दे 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 आंखौ नुबाय दा? औ दे दे। Wah, pakai lah, pakai. Bos.
बस मोजां दा दे साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे सुइजारलेण्डआव फैनायखाय एसे मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों थेंक इउ